खुलुमबाय नैबे मन्जुलि ब्रह्मनि इउटुब चेनेलाव दिनैनि भिडिअआ जाहैबाय आलु दे एनिथिं एमजेनि सायाव आरो बिसोरनि सायाव माहि बसुमतारिया मा बुंदों थारमाने एनिथिं एमजेआ दाखालि एमबाथा सारमोन जेलनिफ्राय कर्ट ना अबेबा थांनाय समावहाय बिदिनो एनिथिं एमजेआ भिडिअ बानायहैदोंमोन आरो ना भिडिअ बानायहैनानै गावनि चेनेलाव आपल'ड होदोंमोन। ओमफ्राय दा बेखौनो आलु देयाहाय डाउनलड खालामनानै गावनि फेसबुक पेजाव होदोंमोन जाहैबाय। दा बेनि होनायनि थाखायनो एनिथिं एमजेआ गावनि भिडिअखौ खावनायनि थाखाय आलु देनो स्ट्राइक हरनानै कपिराइट स्ट्राइक हरदों जाहैबाय। ओमफ्राय दा आलुनि चेनेला डिमनिटाइज जानानै दं होनदों नामा। ओमफ्राय दा बेनिनो बिब' माहि बसुमतारिया फंनैसो गावनि रावजों फोरमायदों आरो ना दुखु मोननाय फोरमायदों मानो बेबायदि हरनांगौ वार्निं हरग्रोनांगौमोन बेबायदि होनदों आरो नंगौ थिगानो जेनेब्ला बे माहि बसुमतारिनि साइडजोंबो आं होनो जेनेब्ला थिगानो बयखौबो खनसे चान्स होनांगौ ओमफ्राय खनसेसोआ वार्निं हरग्रोनांगौमोन आरो ना मेसेन्जाराव बा कमेन्टआव बे भिडिअखौ थाब डिलिट खालाम नङाबा नोंखौ बेबायदि होनाय जासिगोन आं होननानैहाय। ओमफ्राय बिदि होआबालानो ओमफ्राय ओरैनोथ' मालायनि भिडिअखौ होनाया बिराद गिदिर साजाखा आरोना होनो मोनखाथारा ओमफ्राय होमबाबो जों होयो फिसा फिसा इउटुबारफोरा दावगालांनो थाखाय जों बिसोरदि बेसेबां खस्थ' आरो आं बै एनिथिं एमजेनि सायावबो होनो आरोना एनिथिं एमजेआ बेसारा खामानि गारनानै थाखा फैसा गारनानै बेसेबां खस्थ' भिडिअ बानायहैदों बर'फोरनि माबानि थाखायबो बे थाबाय फारसे ओमफ्राय बे भिडिअखौ जुदि खस्थ' बानायहैनायखौ जुदि सोरबा खावोबा भिउसआ जेनेब्ला बै खावजानानै गावना खम थाङोब्ला बयबोथ' दुखु मोनोना ना मा होनो दा नोंथांमोनासो मा सानो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आं हले मोनैनिबो जानानै बुंबाय दे। फेसबुक पेजआ नैबे एनिथिं एमजेआनो सेस खालामना होबाय आरो दिनै एनिथिं एमजेआ नस्ट खालामना होबाय खिन्थु लाइक भिउस साबस्क्राइबार बेखौ मोननो थाखाय फैसा खामायनो थाखाय बिदि दुखु देखायफ्ले भिडिअ बानायहैयो। थ' नैबे इउटुबारखौथ' नोंथांमोना सिनायखायोना बर'नि टप इउटुबार आरोना बिथाङा बिराद अनसुला दे एनिथिं एमजे बिथांनि नामा इउटुबाव थ' बिराद गिदिर इउटुबार आरोना जोंनि बर'नि गेजेराव टप गिदिर इउटुबार ओमफ्राय बिथाङा बिराद बुजिनायबो दे बिथांनि गोसोआव जोंनि बर'फोरनि थाखाय आरो जोंनि गोरिबफोरनि थाखाय बिराद अननाय दं आरो दुखु दं बिथांनि गोसोआव। थ' आं बिनि सायाव दिनैहाय फंनैसो बाथ्रा बुंगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो ओरैबायदि शेयार खालाम भिडिअखौ ताकि गासैबो मिन्थिदों आरोना बेफोरबायदि बाथ्राखौ। थ' आं बिथांनि गोसोनि खोथाफोरखौ बबेखौबा एसे बुजिनाय मोनदों आरोना। थ' मा जादों मेन टपिकनि सायाव आं बाथ्राखौ बुंनोसै। दाख्लैयो बिथाङा एमबाथा जेलाव बे जोबथेसालियाव जोबजानानै दंना बिथांखौ बे जेलाव लाबोनायाव कर्टआव लाबोदों नामा आं मिथिला ओमफ्राय बेयाव लाबोनायाव बिथाङा भिडिअ बानायहैदोंमोन। थ' बे भिडिअखौ जोंहानि फंबाया दे फंबायखौ सिनायाबाथाय आं खिन्थानानै होनि फेसबुकाव आलु दे होनबाथाय सार्च खालामबाथाय मोनगोन बेयो आंनि फंबायावसो आरोना। थ' बिथाङा बिनि भिडिअखौ बे एमबाथा हमजानाय भिडिअखौ एसे डाउनलड खालामनानै ओमफ्राय गावनि फेसबुक पेजाव आपल'ड होदोंमोन आरोना। ओमफ्राय बेयाव मा खालामखो बिथाङा बे भिडिअखौ नुनानै बिथाङा कपिराइट स्ट्राइक हरबाय। ओमफ्राय आं बुंदों बे भिडिअखौ ना जोंहानि आलुआल' होआखै अनेक मानसिफोरा होदों एन्थनिमोन सोरबा होजोबदों। थ' बिथांमोननियाव रावनावबो थांनानै बिथाङा कपिराइट होयाखै आरोना जोंहानि आलुनाव भिउसआ एसे बुरजा फैबाय नालाय बेखौ मेगन साबाय बिथाङा बिनि थाखायनो कपिराइट स्ट्राइक हरबाय आरोना। थ' कपिराइट स्ट्राइक हरनायनि सिगां आं बुंनि जुदि नोंनाव बे भिडिअनि सायाव बे भिडिअखौ आं बुंनि बे भिडिअखौथ' जेनेबा नोंनि पार्सनेल भिडिअ नङाना बेयो नोंनि जेनेबा नोंनि न'नि मानसिजों ब्लग बानायनाय माबा बानायनाय बेफोरखौथ' डाउनलड खालामनानै होआखैना आलुआ बे एमबाथा सार हमजानाय एबा बेसेबां दुखु नांथावना बेखौ नुनानै आंबो दुखु मोनदों बेसेबां दुखु नांथाव बिथाङा हमजानानै दिरुंजों खानानै लांजादों बिराद दुखु नांदों आरोना। थ' बे भिडिअखौ डाउनलड खालामनानै आलुआ गावनि पेजाव होदोंमोन दाखि गासैबो नुथों बयबो मिन्थिदों जोंनि बर' हारियाव नोंनाव देसन 60K फैबाय 70Kआनो फैबाय हमना ला भिउसआ थ' 70Kल'सो मानसिफोरा नुगोन। थ' जोंनि बर'आवथ' 70Kल' मानसि गैयाना अनेक मानसि दं। थ' बिथांमोना जुदि नोंनि चेनेलाव नुवाखैबा आलुनि चेनेलाव नुथों बिदि होननानै बिथाङा डाउनलड खालामनानै गावनियाव एसे ससे आपल'ड होदोंमोन आरोना बेखौनो बिथाङा मेगन सानानै कपिराइट स्ट्राइक हरबाय। ओमफ्राय जुदि नोंनाव माबा मोनसे प्रब्लेम दंबा मेसेजथ' हरनो हायोना बिथाङा होनदों मेसेज हरनायनि जेबो अपसन गैया मानो अपसन गैया इसेबां जाम्बा नामा इसेबां गिदिर इउटुबार जानानै इसेबां जाम्बा नोङो गासैखौबो नों कपिराइट स्ट्राइक हरनायखौ रोंबाय ओमफ्राय मेसेज हरनायखौ रोंला मेसेन्जाराव मेसेज हरनांगौ नों बे भिडिअखौ दान आलु नङाबा आं नोंनो कपिराइट स्ट्राइक हरगोन बिदि होननानै मोनसेथ' जेनेबा मेसेज होनो हायोना थ' बिथाङा लोगोनो दानखागौमोन। ओमफ्राय जोंहानि आलुखौ आं बुंखादों दे बियो मालायखौ दुखु होनानै गाव सुखुआव थानो मालाबाबो गोसो जाखाया जोंहानि आलुआ गोसोनि बिराद साफा मिथिगौना नोंथांमोना बेखौ लोगो मोनबाथाय बुजिगोन खस्थ' खालामो बिथाङा बिरादनो नुबाथाय बुजिगोन लोगो मोनबाथाय बुजिगोन बिथाङा बाबुआ जाहाना फन होनहरखादों बिथांखौ जुदि नोंना माबा मोनसे प्रब्लेम दंबा नोंथाङा होननांगौमोन ना होनबानो आङो लोगो भिडिअखौ डिलिट खालामगौमोन आङो आंनि थाखायनो ताकि मालाय गुबुन मानसियाबो माबा मोनसे प्रब्लेम जाथों आं बेखौ लुगैखाया बिथाङाबो होनहरदों जेनेबा दे हरबायानो हरबाय ना
कपिराइट स्ट्राइकखौ हरबाय हरनानै बोखारनायनिबोथ' अपसन थायोना थ' आं बिथांखौ होनहरदों मेसेन्जाराव मेसेज हरनानै आगै नोङो बे कपिराइट स्ट्राइकखौ बोखारनानै हो ओमफ्राय बिथाङा बोखाराखै आङो जोङो नायबाय सप्तासेयानो बारलायलांबाय खोमा खिन्थु दासिमहालागै बोखाराखै जों सानबाय थायो सानफ्रामबो चेक खालामो जों गाबोन बोखारगोनदां दिनै बोखारगोनदां बिदि होननानै नायबाय थायो आरोना नाथाय बिथाङा बोखारा मानि थाखाय बोखारा मेगन सायो मानो होनबा फैसा खामायनानै माहाजोन जालांबा बोरैबा बिनि थाखायनो मेगन सायो एसेबां फिसा पेज फिसा चेनेल बिराद फिसा 32 ना मा 36K बिदिल' फलोवार्स दं जानि आगैनाव थ' बेखौ मेगन सानानै मा लाब जाखोना थ' जोङो दुखु जानाय नङामोन खिन्थु बे कपिराइट स्ट्राइकआ गावनो थाङा दै बे एनि टाइम थाखायो माला बोखारगोन एबा माला गालांगोन बेखौ जों जेबो बुंनो हाया खिन्थु बे हरग्रा मानसिया बोखारबासो बियो गागोन आरोना बेनि थाखायनो जों दुखु जादों मानो होनबा बाबुनि एकाउन्टआव थाइसे थाइनै आर्निंबो जायोमोन दाथ' बेबो डिसेबल जानानै थाजोब्बाय बेनि थाखाय जों दुखु नांदों बिराद दुखु मोननाय फोरमायदों आरोना जोङो थ' नोंथांमोना बेयावनो बुजिनानै नायदो बिथांमोना बेसेबां जोंनि गोरिबफोरनि सायाव अननाय दं जोंहाबो माहाजोन नङा जोंबो गोरिबसो थ' जोंखौबो साननानै ला नोङो गोरिब थ' जोंनि सायावबो नोङो अननायखौ दोननांगौमोन ना मानि थाखाय बिदि खालामखो बिराद गिदिर फेस बा बेलेग खोथामोन आरो एकदमबारे लाख लाख फैसा खामायदों माहाजोन जालांदों बिदिबा बेलेग खोथामोन थाइसे थाइनै हाबोमोन देसन आलुनि फेसाव एसे एनै आखाइ खरसाखौ मोनोमोन थ' बेखौबो बिथाङा दिनै मा होनो एकदमबारे सेस खालामनानै होबाय आरोना दाथ' बे स्ट्राइकआ थांगोन थाङा जेबो गेरेन्टि गैया बिथाङा अननानै जुदि बोखारबासो थांबाय बोखाराबाथ' गैला बियो इदि बरबाद खालामनानै होनाङा आरोना बर'जों बर' एसे अनलायना थानांगौ बिराद दुखु मोनदों दै नोंथांनि सायाव नोंथांखौ जोङो मोजां मोनोमोन सापर्ट खालामोमोन नोङो गोरिब गुन्द्राफोरखौ अनो बिथांमोननि जायगायाव थाङै थाङै नोङो सापर्ट खालामो अनो बिनि थाखायनो जों नोंथांखौ सापर्ट खालामो आङो ना मालाबा स्टेटास होलायनानै लायोमोन आं बिथांनि चेनेलखौ मिथिगौ ना बेफोरबायदि जों सापर्ट खालामोमोन नाथाय नोंथांखौ जों दिनै मा नुनो मोनखो मानि थाखाय नोंथाङा बिदि कपिराइट स्ट्राइक हरखो एसेथ' बुजिना नायनांगौमोन ना थ' रायजोफोर नोंथांमोना इयावनो सानना नायबानो जाबाय आं एनिथिं एमजेनि खोथाखौ सिगाङावबो खोनाफेरबाय मानसिफ्राबो सोरबा होनखायो बिथाङा गाज्रि थेवबो जों गाज्रि मोनामोन जों मोजांखौसो नुयोमोन नालाय ओंखायनो मोजां मोनोमोन नाथाय दा एसे बुजिना मोनबाय आरोना नों थारमोन बाथ्राफोरा बिनि थाखायनो बिथाङा बुजिजायोमोन मानसिफोरजों बिनि थाखाय एसे बुजिना मोनबाय आरोना थ' आङो दाबो नोंथांखौ होनदों जोंहानि जुदि आलुआ माबा मोनसे गोरोन्थि मावदोंबा आलुनि थाखाय आं निमाहा बिदों नोंथाङा अननानै प्लिज बे कपिराइट स्ट्राइकखौ बोखारनानै हो मानो होनबा आलुनि चेनेला मनिटाइज जाखानाय थाइसे थाइनै आर्निं जायो ओमफ्राय बेबो दा डिसेबल जानानै दं आरोना नोंथाङा साननानै नायलाय जेनेबा नोंथाङा सानना नाय नोंनि फेसबुक पेजआनो इउटुब चेनेलानो सोरबाफोर बिदि खालामनानै नोंथांनि इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजआ बरबाद जाबाय डिसेबल जानानै थाबाय फैसा थाइसेबो हाबा होमबा नोंथाङा माबायदि मोनगोन बेखौ साननानै नायलाय आरो जोंना आलुनाव जुदि इउटुब चेनेल दंबा बेलेग खोथा ना मोननै मोनथाम चेनेल दंबा बेलेग खोथामोन खिन्थु जेबो गैया बे मोनसेल' फेसबुक पेजआल' दंमोन बेखौनो लानानै बिथाङा एसे खुसियाव थायोमोन आरोना थ' बेखौबो दिनै एनिथिं एमजेआ नस्थ' खालामना होबाय खिन्थु बिराद टेनसनाव थायो जोंनि आलुआ दा मिथिगौ ना बै समनिफ्रायनो नोंथांमोना दि माबायदि मानसि दं ओरैनो साज्रांल' अननाय देखायो बर'फोरनि थाखायलायनो गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय बिराद अननाय दं दुखु फोरमायनानै देखायो मानि थाखाय बेफोर गासिबो नङा लोगोफोर अना बिथांमोना गोरिब गुन्द्राखौ खालि लाइक भिउस साबस्क्राइबार बेखौ मोननो थाखाय फैसा खामायनो थाखाय बिदि दुखु देखायफ्ले भिडिअ बानायहैयो मानो होनबा बिदि दुखु देखायबासो मानसिफोरा नायगोन ना अनगोन होमबा अनबाथाय भिउसा फैगोन होमबासो फैसा हाबगोन ना चेनेलाव बुरजा बिथांमोना बेफोरबायदि खाबुखौ लानानैसो बै गोरिब गुन्द्रानि न'खरफोराव दुखुथिया न'खरफोराव थाङो आरोना नोंथांमोना एसे सानना नायबानो जाबाय नङाबा मानि थाखाय कपिराइट स्ट्राइक हरनोमोन आलुनि चेनेलाव इसिबां फिसा चेनेलाव बिथाङा जुदि इसिबां अननाय दंबा थ' लोगोफोर नोंथांमोना बुजिबानो जाबाय शेयार खालामनानै हो ओरैबायदि शेयार खालामनानै हो मिन्थिदों जोंनि बे बर'नि सोरबा खायफा सिगांबो आं सासे मानसिनिखौ नुदों एसे गिदिर इउटुबार नाम बुङा आङो एसेबांबो गिदिर नङा थिगानो खिन्थु सासे आगैनि चेनेलखौ उरायहोदों दै हिन्जावसा आगै बिनि नामखौबो आं बुङा बिनि चेनेलाव बिदिनो स्ट्राइक होनानै चेनेलखौनो उरायखादों बिथाङाबो बिराद दुखु जादों थ' बेफोरबायदि खालामनाङा मानि थाखाय ना नोंथांमोना वार्निं हरग्रो गोरोन्थि मावबाय जेब्ला इसोरथ' सुद्रायनाथ' लाखागोन नालाय वार्निं हरबाथ' बुजिगोन नालाय इसोरो जुदि दा नोङो जुदि गोसोआव सानगासिनो आं बिनि चेनेलाव स्ट्राइक हरगोन बिथांमोनाथ' बे खोथाखौ मिन्थिहैनाय नङा नालाय नोंनि गोसोआव सानबाय थादों बे बाथ्राखौ नोङो इदि खालामगोन थ' इनि थाखायनो वार्निं खनसे हरग्रो जुदि वार्निंआव मानियाबाथाय बेफोरबायदि खालामबानो जाबाय थ' नेक्स्ट टाइम मालायनि चेनेलाव मालायनि फेसबुक पेजानो जा इउटुब चेनेलानो जा बेफोरबायदि दा खालाम गासैखौबो होनदों आं गिदिर इउटुबारफोर फिसा इउटुबारखौबो एसे मा होनो दावगालांनो थाखाय खाबु हो मानो होनबा इउटुबनि फैसाजों आं बुंदों दै जोंनि बर' लेंगुवेजाव बानायनानै इउटुबनि फैसाजों एकदमबारे माहाजोन जालांनो हाया मिथिगौ ना जों जुदि इउटुबनि फैसाजों माहाजोन जालांथारनो गोसोबा जों हिन्दीनि भिडिअ बानायनांगोन बयबो मिथिनाय बायदि थ' थेवबाबो जोंनि बर'फ्रा सानो मानो होनबा थाइसे थाइनै फैसायाथ' एसे हेल्प जागोन आखायाव फैगोन बिनि थाखाय भिडिअ बानायो बिनि थाखायनो नोंथांमोना प्लिज अननानै बेफोरबायदि दा खालाम आं नोंथांमोनाव आखाइ मा होनो खबजोबनानै निमाहा बियो आरोना बेफोरबायदि दा खालाम फिसा इउटुबारफोरखौबो गिदिर जानो खाबु हो जाय साक्सेसफुल जागोन जाय जौगालांगोन जाय जौगालाङा मालाय थागोन बिदिनो ना बिनि थाखायनो स्ट्राइक हरना दे बिराद दुखु मोनदों एनिथिं एमजेनि सायाव मिथिगौ ना नोंथांमोना आं मा बुङो मिथिला थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आंनि फेसबुक पेजखौबो आरो इउटुब चेनेलाव नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे लाइक कमेन्ट शेयारबो खालामना होबानो जाबाय आरोना मानो होनबा आंबो इउटुब चेनेल खुलिदों दासो गोदानै ना आंबो मा होनो एसे जौगालांनो गोसो बिनि थाखायनो सापर्ट खालामबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय बेसेबांसैमोन लोगोफोर बाय